दिनै क'क्राझारनि दिमोलगावआव थानाय प्लेनेटरियामनि कनफारेन्स हलाव क'क्राझार सहराव थानाय माखासे फरायसालिमानि फरायसाफोरखौ लानानै आर्किअल'जि आरो हेरिटेज मेनेजमेन्टनि सायाव सानसेयारि मावबादा खुंफुंदों बिटिसिनि मिउजियाम आरो आर्किअल'जि बिफाना। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार मिउजियामनि वेबसाइट बेखेवनानै होयो बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा। मख'जाथावदि दिनैनि बे खुंफुंजानाय सानसेयारि मावबादायाव क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमा, क'क्राझार इउएन एकाडेमि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जारिमिन बिफान, क'क्राझार सभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स फरायसालिमानिफ्राय गासै 200निबो बांसिन फरायसाफोरा मावबादायाव बाहागो लायो। बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर', मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, बिटिसि मिउजियाम आरो आर्किअल'जि बिफाननि सिएसटि सुप्रिया ब्रह्मजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि आरो गोबां बिफाननि बिबानगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। बे समाव हाबाफारिनि सोमोन्दै मा बुंदों आबुङै खोनासंदो। बे वेबसाइट लन्च खालामनायजों लोगोसे जोंना दङ बे वेबसाइटानो जोंना आरो मोनसे सफ्टवेयारबो दंफाखायो। बे जों हार्ड कपि आरो सफ्ट कपि खालामनानै दोनखादोंमोन। बेखौबो जोङो माबाबाय अपेन खालामबाय आरो वेबसाइटखौबो अपेनिं खालामबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना दङ गासैबो कलेजनि स्टुडेन्टफ्रा जोंनि क'क्राझार जिहेतु आर्किअल'जि आरो मिउजियाम बिनि सोमोन्दै बहुत स्टुडेन्टआनो मिथिया। बेखौ एसे जाहाथे जोङो एवेर खालामनो हायो जोंनि क'क्राझारनि पाब्लिकखौ, बेनि थाखाय गथ'फोरखौ लेंहरदों, स्टुडेन्टफोरखौ। बेनिफ्राय जों स्पिकार सानै लेंहरदों, कटन इउनिभारसिटिनिफ्राय सासे, ओमफ्राय सासेया प्रागज्यतिष कालचारेल रिसार्च सेन्टारनिफ्राय। बे सानै स्पिकारा दा गावसिनि एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामगोन विथ स्टुडेन्टस। दा निस्सय स्टुडेन्टफ्रा बिसोरनिफ्राय एसे माबा लानो हागोन आरोखि, आर्किअल'जि डिपार्टमेन्टनि एक्सपिरियेन्सखौ लानो हागोन। बेखिनियानो जों दिनै एक्सपेक्ट खालामनानै बे प्रग्रामखौ लादों। फैसाफ्रा एराउन्ड 200 जागोन। जों 150 एक्सपेक्ट खालामदोंमोन, मोर देन देट। साक्सेसफुल होननानै सानबाय, खारन आङो जोंनि बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार्सफोरखौबो रिकुवेस्ट खालामदोंमोन। सारा आंनि रिकुवेस्ट बायदिनो फैबाय। बाहाय बुहुत माने गावनि हेक्टिक शेड्युलखौ दोनथ'नानैबाबो बाहाय जोंनि गेजेराव नुजाफैबाय। बेनि थाखाय आङो सारनिसिम माने मा होनो ग्रेटफुल, भेरि भेरि ग्रेटफुल टु हिम। बे आरो ओमफ्राय दा आं प्रग्रामखौ साक्सेसफुल होननानै सानो। मिउजियाम आर्किअल'जि फिल्डआ ओरैबायदि, जेनेबा जों दानि दिनावहाय साइन्स माबा माबिखौ बहुद सिनायो, नङा होमबा? जों साइन्सखौ सिनायो, टेक्न'लजिखौ सिनायो, साइन्स एन्ड टेक्न'लजिजों जों थांफाबाय थायो। खिन्थु जों ओरैबायदि बावबोबाय जे माने जोंनि रुटआ मामोन, जोंनि हिस्ट्रि, जों दिनैनि साइन्सनि स्टेजाव जे फैदों बेनि सिगां जों माबायदि दंमोन, बेफोर बुस्थुखौ जों दा मिथिला। ओंखायनो आं सानो जों दानि स्टेजखौ फिल खालामनोबा, माने बेटार वेजों फिल खालामनोबा जोङो पास्टनि स्टेजखौ जोङो गोसोखांनांगोन। जों माबायदि अबस्थायाव दंमोन बै समावहाय, बेफोर बुस्थुखौ जोङो स्टाडि खालामनांगोन, फरायनांगोन, रिसार्च खालामनांगोन, बुजिनो हानांगोन। जों मानिफ्राय मा जाबोखो, दिनै साइन्स एन्ड टेक्न'लजिनि खोथा दङ, खिन्थु बै समावहाय जोङो थाबायनानै थांनाया मा होनो, साप'ज हुइलखौ जोङो साइन्स एन्ड टेक्न'लजिया दिहुनबाय। बै समावहाय मानि थाखाय मानसिफ्रा बेखौ फिल खालामनांखो जे हुइल दिहुननांगौ, बे बुस्थुखौ जोङो दिनै बे मिउजियाम आर्किअल'जि साइडनिफ्रायनो जों बेफोरखौ मोनो आरोखि। ओंखायनो बेखौ जों कलेजनिफ्राय, माने जोंथ' गभर्नमेन्टनिफ्राय दा जोंनि बे डिपार्टमेन्ट, आं एक्सपेक्ट खालामो बे डिपार्टमेन्टआ जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फैनाया मोजां। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आर्किअल'जि आरो मिउजियाम बे डिपार्टमेन्टखौ लाबोनाय, मिउजियल'जियाथ' जोंनि आसामावनो गैया। बे मोनसे दासिमबो एसे प्रब्लेम जानानै दङ। जों मिउजियल'जि कर्स खालामनोबा बाहेरायाव थांनांगौ जायो। आर्किअल'जिया जोंनि आसामाव दङ जिहेतु, गुवाहाटि इउनिभारसिटियाव दं जिहेतु, इउनिभारसिटियाव दङ। थ' माने जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो आर्किअल'जि डिपार्टमेन्टखौ लाबोनाया मोजां। जोंनि बहुद एवेर जागोन आरो बे दा बिराद मोजां मोनसे फिल्ड आरोखि। आं एक्सपेक्ट खालामो। आं एन्थ्रपलजिनिफ्राय फैदों। बेसिकेलि एन्थ्रपलजि बे मोनसे साबजेक्ट आं दासो गोसोखांफिनबाय। एन्थ्रपलजिया बेसिक अफ द आर्किअल'जि, मिथिबाय ना? ओंखायनो एन्थ्रपलजि साबजेक्टखौ कलेजफ्राव होग्रोनांगौ, बे आंनि एक्सपेक्टेसन। इयुनाव जुदि सोरबा जुदि माने जोंनि एकाडेमिक लाइननि मानसिफ्रा जुदि बेखौ सिन्था खालामोबा, कलेज लेभेलाव एन्थ्रपलजि साबजेक्टखौ इन्ट्रडिउस खालामनांगौ, बेनिफ्राय आर्किअल'जिखौ इउनिभारसिटि लेभेलाव लानानै फैनांगौ। बिदिबा जोंनि स्टुडेन्टफ्रा बहुद माने बेनिफिट जागोन आरोखि। बे डिपार्टमेन्ट माने इनफ्रास्ट्राक्चार माने
मिउजियाम मेन्टेनेन्सनि सायाव एबारनि सरकाराथ' आङो बिराद हेपि थारमाने एबार फान्डखौ एसे बारा एलट खालामनानै होदों बे बिटिआर एबारनि प्रेजेन्ट गभर्नमेन्टआ दा आं ओंखायनो एक्सपेक्ट खालामदों आरो बेनिख्रुइ बांसिन आरो जाहाथे खामानिखौ मावनो हायो। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।